सिनाय हायै दुथाङा मुसलपुराव थानाय बड'फानि मुसुखाखौ सिफायलांदों। बड'फानि मुसुखायाव जुथानि लेस गानहोलाङो दुथां आखुनि सुबुङा। बड'फानि मुसुखाखौ अनागार खालामग्रा दुथांखौ गोख्रों रावजों सोंखारिदों एबसुआ। बड'फानि मुसुखाखौ सिनाय मोनै दुथांफोर होनना बुङो जोङो, जाय बेफोरबायदि गाज्रि मोनसे थासारियाव गालांदों। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुर गोजोनपुरी पार्कआव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ सिनाय मोनै दुथांफोरा खहा खालामलांदों। रावबो गैयैनि खाबुखौ लानानै गोजोनपुरी पार्कआव थानाय बड'फानि मुसुखानि खोमा, गन्थं, खुगा बायदिफोरखौ बुफायलांदों दुथां सुबुङा। बड'फानि मुसुखाखौ बेबायदि खहा खालामनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मनजित गयारी बिथाङा बे जाथायनि सायाव गसर थिसननाय जागोन होनना बुंनायजों लोगोसे दुथां सुबुंखौ हमना मोनोब्ला गोख्रों साजा होनाय जागोन होनना बुंबावो आरो खहा जानाय बड'फानि मुसुखाखौ खम समनि गेजेरावनो साबना हामनायै लुफुंनानै होफिननो बिटिसि खुंथायखौ खावलायनानै खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। मुसलपुर हिसाबै जोङो थारैनो लासिंसिं मोनदों। मानो होनबा जायखौ जों बड'फा होननानै बुङो, बे बड'फानि मुसुखाखौ दिनै सिनाय मोनै दुथांफोर, जायखौ जोङो गाज्रि रावजों सोंखारिनांगोन, बिसोरो बे बड'फानि मुसुखाखौ गन्थं, खोमा, मेगन बेफोरबायदि देख्लाना गालांदों। मुसलपुर गोजोनपुरी पार्कआव नायल' जाल' मुसलपुराव मोनसेल' बड'फानि मुसुखा दं होनबा मुसलपुर गोजोनपुरी पार्क। बेवहाय बड'फानि जोनोम सान, थैनाय सानखौ जोङो बोसोरफ्रोमबो मुसलपुर दख'रा आफाद एबसुआ गाजा गोमजायै फालियो आरो बिब्दिनो जोङो हानायसेबांखौ साखोन सिखोनै मेनटेन खालामना लाखिबोबाय थादों। नाथाय थांनाय मोनानि जानांगौ बे खामानिया मैया बेलासिनि बे बड'फानि मुसुखाखौ सिनाय मोनै दुथांफोर होनना बुङो जोङो, जाय बेफोरबायदि गाज्रि मोनसे थासारियाव गालांदों। आरो लोगोसे बेवहाय सहायथावै मोनसेया जाहैबाय बे खाथियावनो माने जौ लोंनायनि माने बथलबो जोङो नुनो मोन्दों। जानांगौ बे खामानिखौ जौ लोंनानै बे बड'फाखौ माने बड'फानि मुसुखाखौ बिथांमोना बिदि गाज्रि खामानि मावदों। दा बेवहाय जुथानि मोनसे लिसि, जुथानि दुरुंखौबो बेवहाय आलायना गालांनायखौ जों नुनो मोन्दों। नोंथांमोननो मिथिहोना जों थारैनो जोबोद दुखु मोन्दों। मुसलपुराव बेफोरबायदि मालाबाबो जाफेराखैमोन। नंगौ, मुसलपुरावबो आथिखालाव गोबां जौ फाग्ला, नोङो गान्जा फाग्ला, ड्राग्स फाग्ला अनेक दंसै। नाथाय बड'फानि मुसुखा बायदिखौ खहा खालामनो साननाय मावनाय बिदि मानसि जों नुफेराखैमोन। नाथाय दिनै मुसलपुरावबो बिदि मोनसे थासारि फैबाय। सोर मावदों जों मिथिया, जों बेखौ FIR होगोन। आरो जुदि जों बेफोरबायदि मानसिखौ जुदि मोनोब्ला गोरलै हगारनाय जानाय नङा। खिन्थु माने जोङो जिखिनि खालामनांगौ बेखौ जाय बे खामानिखौ मावदों बेखौ खिन्थु सानाखैबो जानो हागौ। जों अपेन बुंखानाय जाबाय। आरो उननि समाव जाय बिथांमोना मावदों बेफोरबायदि माने गाज्रि खामानिनिफ्राय जानगाराव था। मानो होनबा नोङो मा लुबैयो बे आलादा खोथा। नाथाय बड'फाखौ नों बर'नि बिर जोहोलाव बिथांमोनखौ मान होनो, सनमान होनो रोंनाया खिन्थु बयनिबो बिबान। बेयो खिन्थु बेखौ आङो बुंलाय खावलायगोन। बयबो जाहाथे एसेबाबो सांग्रां जायो, साबधान जायो। पार्कआव फैनानै, मुसलपुर पार्कआव फैनानै लोंफैनाय, बेवहाय समाज बेरेखा खामानि मावफैनाय, बेफोरनिफ्राय कमप्लिट सांग्रां जाना दिनैनिफ्राय जोङो जेसेबां हायो मोनसे लास्ट लेभेलनि जों स्ट्रिक्ट एक्सन लानो खिन्थु जों रेडि जागोन। बेवहाय नायथावै मोनसे थासारियाव जुदि नुयोब्ला, बेवहाय जौ लोंनानै जुदि जानला मोनला खालामनाय नुयोबा खिन्थु बेवहाय उनाव आरो बुंनानै लाब गैया। आरो बुजादों माजादों होननानै बुंनानै लाब जानाय नङा। खिन्थु जों दिनैनो स्ट्रङै बुंखाबाय। मोनसेल' खावलायनाय बिटिसि खुंथायनिसिम, नैबे जि बड'फानि मुसुखा बेखौ समायनायै बानायफिननायाव नोंथांमोना जोंखौ नायफिनहरनांगौ। नैबे बड'फानि मुसुखाखौ समायनायै साखोन सिखोनै माने मोजाङै बानायफिननांगौ, लुफुंना होफिननायनि थाखाय नोंथांमोना आखायाव लानांगौ खम समनि गेजेरावनो। बेखौ आङो बुंलाय खावलायबाय। लोगोसेयावनो ओनसोलनि साफ्रोमबो सांग्रां रायजो राजा बिथांमोनखौ आं बुंलाय खावलायगोन। नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि दुथां आखुनि मानसिफोरखौ जुदि नुयोब्ला, मिन्थियोब्ला, नोंथांमोनाबो जाहाथे गोख्रोङै सोंखारियो, दबथायनो नाजायो। आं बेखौ बुंलाय खावलायबाय। गोजोन्थों।